बे समनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नोंथांमोना मिथिगौ जे दिनै आसाम आयेन आफादाव मोनद' हारिनि जे एसटि होनायनि थाखाय मन्त्रि गौथुमा लानाय मोनसे लिरबिदां एबा फोरमायथि बे फोरमायबिदांखौ बे समाव आसाम आयेन आफादाव बे समाव होनाय जाबाय एबा गथायनाय जाबाय। थारैनो बे लिरबिदां एबा बे मन्त्रि गौथुमा लानाय जे थांखिफोरा मा बेवहाय मा लिरनाय दं नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों। बे समनि मोनसे गिदिर खौरां बिग ब्रेकिं आपडेट जोंनिसिम खारि सौफैनाय बायदिब्ला बेवहाय मोनथाम केटेगरियाव बे समाव राननाय जादों जे मोनद' हारिखौ बे समाव मोनथाम केटेगरियाव राननाय जादों। फारि ब्रेकिंनि हेफाजाबजों नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों जे मा बे समाव आरो सोर बबे हारिखौ बबे मोनसे केटेगरियाव दोननाय जादों नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों। बे समाव नोंथांमोननो ब्रेकिंनि हेफाजाबजों फोरमायनो थाखाय आखायाव लादों। आसामनि एसटिफोरखौ मोनथाम थाखोआव राननाय जादों। आसामनि एसटिफोरखौ मोनथाम थाखोआव बाहागो राननाय जादों। एसटि हाजो एबा हिल्स, एसटि हायेन एबा प्लेन्स आरो एसटि भेलि मोनथाम केटेगरियाव बे समाव राननाय जादों। मोनद' गोदानै एबा मोनद' हारिनि केटेगरिखौ एसटि हिल्स, एसटि प्लेन आरो एस भेलि। एसटि बियाव थागोन टाइ आहम चुटियाफोरखौ सोफादेरनाय थांखि। बे लिरबिदां दङ एसटि बिआव टाइ आहम आरो चुटियाफोरखौ सोफादेरनायनि थांखि। टिए ट्राइब आरो आदिबासिफोरखौ एसटि बिआव सोफादेरनो थांखि लानाय जादों एबा बे लिरबिदांआव बेयो दङ टिए ट्राइब आरो आदिबासिफोरखौ एसटि बिआव सोफादेरनो थांखि लानाय जादों। मरान मटाखौ एसटि प्लेन्सनि गनायथि होनाय थांखि। मरान मट'खौ एसटि प्लेननि गनायथि होनायनि थांखि। बोखावजायै गवालपारानि कच राजबंशीनो एसटिपि नि गनायथि एबा प्रस्ताब। बोखावजायै गवालपारा कच राजबंशीनो एसटिपि नि प्रस्ताब एबा थांखि। बोखावजायै गवालपारानि बायजोआव कच राजबंशीखौ एसटिबिआव सोफादेरनायनि थांखि। बोखावजायै गवालपारानि बायजोनि कच राजबंशीफोरखौ एसटिबिआव सोफादेरनायनि थांखि। गोदान एसटिफोरा बिधान सभायाव एसटिनि थाखाय थिखानाय मासिफोराव हाबनो हानाय नङा। मोनसे गिदिर आपडेट गोदान एसटिफोरा बिधान सभायाव एसटिनि थाखाय थिखानाय मासिफोराव हाबनो हानाय नङा। गोदान एसटिफोरा मिरु सोरखारनि रिजार्भ मासिनि मुलाम्फा मोननाय नङा। गोदान एसटिफोरा मिरु सोरखारनि रिजार्भ मासिनि मुलाम्फा मोननाय नङा एबा थिखानाय मासिखौ मोननाय नङा। थाखानाय हारिसाफोरनि मोनथायखौ गोहोम खोख्लैयालासे गोदानै फैनाय सुबुंफोरनो सोफादेरनो थांखि। थाखानाय हारिसाफोरनि एबा 14थाम एसटिफोरनि मोनथायखौ गोहोम गोग्लैयालासिनो गोदानै फैनाय सुबुंफोरनो एबा एसटिफोरखौ सोफादेरनायनि थांखि लादों। दिनै बे गासै बेवहाय मोनथाम केटेगरियाव एसटिखौ राननाय जादों एबा मोनद' हारिखौ बे समाव एसटिखौ केटेगरि खालामदों। हिल्स प्लेन्स आरो भेलि बे मोनथाम केटेगरियाव खालामनाय जादों आरो बिथांमोना माखासे सुबिदाफोरखौ सरकारारि सुबिदाफोरखौ एबा आथिखालाव जाखिनि बेहाय सिट दङ एसटि रिजार्भेसन दं बे रिजार्भेसनफोराव बिथांमोना बे सुबिदाखौ मोननो हानाय नङा। गोदान एसटिफोरा मिरुनि रिजार्भ सिटफोरखौ एबा रिजार्भेसनफोरखौ बिथांमोना बे मोननाय नङा। बेनि बिथांखि बेखौ बे आसामनि एबा मन्त्रि गौथुमनि बे लिरबिदांआव बेखौ सोफादेरनाय जादों होननानै जों मोनथिनो मोनदों। थारैनो मोनसे बिग आपडेट जे मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव नाथाय बे आयदाखौ लानानै आसाम आयेन आफादाव दिनै सावरायनायखौ नुनो मोनदिया। नाथाय उननि समफोराव सावरायनाय जागोन एबा सावरायनायनि थाखाय बिथांखि लागोनखौ फोरमायथिदों बिस्वजित दैमारिया एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा।